हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो नाहरबाय लोगोफोर। आसा खालामो बयबो मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ। नै एसे दांस्रांस्रिं थांदां। ए लोगोफोर, जों बैसागुनि मोसानो ओंखारदों, गामियाव मोसानो नागिरदों जोङो गामिनि मिथिङाव। नै देलायखांजोब्बाय नै आङो। ओमफ्राय नैबाव दावा खेरिया दावा बिबारखौसो गानो, ओमफ्राय मालायाबो माबाखौसो गानगोन, मा होनोमोनलाय, खाथ्रि बिबारखौ। ओंखायनो दावा बिबारजों खाथ्रि बिबारजोंखौ गानथ'सै, दा जायगायाव थांना गाननोसै, नङाबा दा गबाय बायबा दावा बिबारा गुरैथारना। फोथाया नै कलगेटखौ जिं जिङाव होनांगौ लोगोफोर, होमबा साइस नुयो। मडेलनि फोथाखौनो मोननो नागिरा जोंथिं। देलायजोब्बाय आं नै, नै बेहा आंजों देलायजानो फैदों, नै देलायहोबाय आं नै बेखौबो, नै फोथाखौ समान थुबाय बेजों आंजों एखेया मोखांखौबो। ओमफ्राय बेहा गस्ला दख'ना गानथ'वाखै नालाय, ओंखायनो ससेखौ देखायथ'ला। खानायखौबो बानायना होबाय आं नै आंनि बायदि एखे। जों दा थांगासिनो दंबा, मा होनो, मानसिफोरा ज'सो जाहैनांगौ नालाय, जों सानैल' दं दा, जों थांसै। ओमफ्राय आंहा फिसाजोआनो दाबो फैयाखै, मालाय बिफा फिसा बिबोनां आलासि जानो थांदोंमोन, ओमफ्राय दाबो फैयाखै। माबायदि नुदों कमेन्ट खालायबानो जाबाय। मा नुखो नै, मोनसे खाख्रेब मोनसे स्लिम नालाय, आंना मालाय असाइस बासाइसनो खेरिया। जोंहा मोसानो देलायनो रेडि जाजोब्बाय, देलायखांजोब्बाय। आयु लिलि बसुमतारी, लिलि बारल' आखाया दङ, राखेन। मोसानो फैबाय जों, ओरैबासो ओरैबासो मोजां नुयो। थांलाबाया ओइ आजा। मोसानो फैबाय नै जोंहा। मामि मा जाखो? रायजोफ्रानो गैयाना एसेल' ओंखारजोबा मानसिफ्रानो। मालाया खिरिया बोरै जाखो आंना खिरिया मामि सेख'बाय थायो बेखौ, ओमफ्राय खोमानिखौ सेख'लाय माबाखौ सेख'लाय। आंहा मानसियाव लानानै डिस्टार्ब होनाय सोरखौबा न'आवनो। ओइसोरनिसो होलांदों आंनो, मैया डिस्टार्ब जाबाय। आं बोरै हमबाय थानांगौ बेखौ? देलायनाया माबायदि जाजोबखो नै, कलगेटआ नांलाजोब्बायदां जिं जिंना। औ कलगेटसो दै लोंलाबाय नै, गरमानो दसेनो दै लोंलाय दसेनो मालायना। सामब्राम गुफुरसो गाननांबाय गगा मोननानै ना, सामब्राम गुफुर सामब्राम गुफुर बैसागुआनो सामब्राम गुफुर माला गाननांबाय। मा बिदि लोंनांगौ, मा जानांगौसै दानालाय, अबस्थायानो गैला नै। जोंहा मोसाखांना फैबाय। 10 थाखा होनानै फुनजायो। बांद्राय बांद्राय थाङो, खेला गैया। गोदाव सोराव गोदाव सोराव गोसोखांखायो। जानला मानलाखा नायलाय, मानो नांगौ बेफोरखौ ओमफ्राय? है। आरो दा बिरग। नाङालै नाङा। गोदाव सोरावबा गेलेग्रा लालाबायबावोलाय साइस गैया बायस गैया। थ' बैयो नायलाय गारिसो लानांगौ। नैबाय नैबाय नैबाय। गारि लायो नामा? लाय लाय लाय। नै बेखौ लालानो बारालाय बेखौ बेखौ। गारि। देन्था गोनाङा। ओइथा एर'प्लेन था। अ। फट' इथा। हनै फुथुला गिदिर दङ बैहाय। बैदि फुथुलाखौसो लानांगौ। ए फुथुला लांनांगौ आंहाबो। बैलाय बिदिया। बिदिखौ नाङा आंनो। ओइलाय हरै फैलाय फुथुला लानायनि बावैसो। 50। 50 थाखा गाहाम बेसेबां होनामोन? 70 80 100। अबेनि गोदाव सोराव बेखौ 50 30 थाखा दे। बुरिया नायगाव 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 नायगाव। बुरिया दङ। हा? होनो लायनो हैनो। नै माहाय गाननो लानांगौ? गाबोन मोसानायाव गानो। मालाय 2000 मोनदों दहाय मोसानानै। खद' खद' ऐगला। 100 100। सब 100। এই যে হরু। हरावसो साइस नुयो। फैफिनदिबो आंहा। लादो थाबाय आङो नैबे दांस्रां दा ओरै। नोंखौ फुल नुवालै मा? आंखौ नुवाखै मोखांखौ। जागोन दोनसैलै बिसोर। बोरै दाबियालाय?